जाय बिथांमोना इनभल्भ दं बिथांमोनखौ फासि होनांगौ आसाम सरकार बिटिसि सरकार आरो पुलिस प्रशासनखौ जोङो दिनै रिक्वेस्ट खालामदों दि बिथांमोना दायनिगिरि बिथांमोनखौ हमनांगौ इमिडियेटलि 24 घन्टानि गेजेराव आरो बिथांमोनखौ आयेननि बाबै साजा होनांगौ आरो जाय बिथांमोना इनभल्भ दं बिथांमोनखौ फासि होनांगौ जोंनि मानगोनां जोंनि बर' हारिनि रायजोफोर आरो बेजों लोगोसे बर' माहारि फरायसा आफाद आरो जोङो दिनै नैबे कारिगावनि नेशनेल हाइवेआव जिहेतु जोङो मोनसे प्रटेस्ट खालामनाय जादों आरो बे प्रटेस्ट खालामनायावहाय जोंना गोबां रायजो राजा बिथांमोना फैदों दैदेनगिरि बिथांमोना फैदों आरो बर' माहारियारि फरायसा आफादा जि मैयानि जानानै थांनाय जाथाय जोंनि मानगोनां फंबाय सिखना जोहोलाव बिस्मित जाय बिथाङा दिनै कारिगावनि साहा जेरै सान्थाल गामियाव बे बिथांमोनखौ लाखिनानै गारिनिफ्राय गाज्रि रोखोम साजा होनानै बे बिथांनि जिउखौ खोमानाय जादों बिनि एगेन्स्टआव जों जास्टिस मोननांगौनि जाहोनाव दिनै जोङो प्रटेस्ट खालामनाय जादों आरो बिनि गेजेरजों जोङो आसाम सरकार बिटिसि सरकार आरो पुलिस प्रशासनखौ जोङो दिनै रिक्वेस्ट खालामदों दि बिथांमोना दायनिगिरि बिथांमोनखौ हमनांगौ इमिडियेटलि 24 घन्टानि गेजेराव आरो बिथांमोनखौ बिथांमोनखौ आयेननि बाबै साजा होनांगौ आरो जाय बिथांमोना इनभल्भ दं बिथांमोनखौ फासि होनांगौ आरो जों दाबि खालामबावदों बिथांमोनखौ एट्रसिटिस एक्टनि एगेन्स्टआव बेसेबां जाय बिथांमोना इनभल्भ दं जोंनि ट्राइबेल थागिबि बर' मानसिखौ बुथारदों बिथांमोनखौ बे आयेननि गेजेरजों साजा होनांगौ होननानै जोङो दिनै डिमान्ड खालामदों नोंथांमोना बन्द फोसावदों नामा जोङो दिनै जे जोंनि मैयानि जाथाय जे खास्रि बिस्रि जाय जिनिसखौ जोङो बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै टटेलि कन्डेमनेसन खालामदों आरो जाय इस्युआ दिनै जाथावना नङामोन जोंनि हायावनो जोंनि बर' मानसिफ्रा दिनै आलाय सिलाय दाउ अमाफोर बुथार जानाय जि मोनसे बेफोरबायदि थासारि सोमजिदों बिनि थाखाय जों गाबोन जे फुंनि 6टानिफ्राय मोनानि 6टासिम सारा बिटिसिआव स्ट्रिक्टलि जों बिथांमोननि जिउमाखौ आरो बिथांमोनखौ एरेस्ट खालामनायनि नामाव जोङो बिटिसिखौ बन्द होनाय जागोन आरो बेवहाय टटेलि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ जोङो दिनै क'पारेट खालामनो थाखाय जोंनि बर' बिदा फंबायफोरनि सेफटिनि थाखाय आरो सिकिउरिटिनि थाखाय आरो फैबाय थानाय जोंनि उन्दै गथ'फोरनि इयुन थामोनथानि थाखाय जाहाथे बयबो क'पारेट खालामो आरो बे हाबाफारिखौ बयबो मोगथां महर जाफुंहोयो आरो बिनि गेजेरजोंनो जों आसाम सरकार बिटिसि सरकार भारत सरकार आरो जोंनि पुलिस प्रशासन बिथांमोनखौ जोङो गोख्रों भाबै बिथांमोनखौ एरेस्ट खालामनो थाखाय आरो जोबनो गैयै दायनि साजा होनो थाखाय आरो बिथांमोनखौ जाहाथे उनावहाय बेफोरबायदि थासारिया सोमजिया बेफोरबायदि जोंनि गेजेरावनो जोंनि थागिबि मानसिफोरखौ आलाय सिलाय खालामनायनिफ्राय जों उदाङाव थानो हायो बे हाबाफारिखौ लानाय जागोन मा रहैसो दं होननानै सानो नोंथाङा मैयानि जाथायखौ लानानै बेवहाय जोङो गोबां सालिजारि खालामनायनि गेजेरजों आरो जाय बिथांमोनखौ जों मैया हरनि 9:10 गेजेराव मेडिकेल कलेजाव सौहैनानै जाय बिथांमोना जि मोनसे थासारि जादों बेवहाय जोङो दिनै मिथिनो मोन्दों दे जे सानथालि बिथांमोना जि खोथा होनदों मिडियायावहाय दि एक्सिडेन्ट जानायनि जि मोनसे षड़यन्त्र नाथाय बिथांमोना जाय सासे मानसिया थांनानै दङ आरो जाय सासे मानसिया गाज्रि भाबै रोखोम जानानै दं दा जाय थांनानै दङ बिथाङा होनदों खुनु एक्सिडेन्ट जायाखै बेवहाय बिथांमोनखौ अन्थाइ खुबैनानै लाखिनानै बिथांमोनखौ गारिनिफ्राय बोख्लायनानै गोबां रोखोमनि साजा होनानै बिथांमोनखौ बुथारदों आरो बेयावहाय जाय बिथाङा गोमालांबाय बिथांखौ सिखाजों बिथांमोना दानदों आरो जों सानदों दि बिथांमोना प्रि प्लान पलिसि गैयामोनब्ला इमिडियेटलि माबोरै सिखाया बिथांमोननि आखायाव थाखो माबोरै अस्त्र थानो हाखो दा बेवहाय गोबां जोंहा मोनसे सोंथि सोमजिदों आरो बिनि गेजेराव जों सानदों दि 2026नि MLA इलेक्सना खाथिसै जाय समावहाय जोंनि बिटिसिआव दुंहाव थासारि खालामनो थाखाय सोरबा गोजौ थाखोनि राजनितिगिरिफोर जेरै जोंनि बर'नि बिरोधि बिथांमोना माबा मोनसे षड़यन्त्र खालामनो हागौ नामा जायनि जाहोनाव थांनाय रेलवे ट्रेकआव क'क्राझारनि खोला सालाकाथि क'क्राझारनि गेजेरावबो सोरबा आदिबासि सोरबा बिथाङा जाय माने नाक्सालाइटजों सोमोन्दो गोनां बिथांखौ बमा होनायनि पुलिस प्रशासना हमनानै बिथांखौ साजा होदों दा दिनैबो जोंनि बर' मानसिखौ बिथांमोना एखे भाबैनो हमनानै बेफोरबायदि साजा होदों दा बेफोर माखासे माबा मोनसे राजनिति षड़यन्त्र गोजौनिफ्राय फैदों नामा आरो 6टा जाथि जनगोष्ठीनि थाखाय जे जोंनि बर' लाइमोनफ्रा होबथानायखौ माबा मोनसे बिसोरो जों सुथुर लादों नामा दा बेवहाय जोंहा गोबां मोनसे सिन्था एबा मोनसे सन्देह फैदों बिनि थाखायनो जाहाथे
दुंहाव थासारिया आरो सोमजिया आरो बिनि गेजेराव जाय व्यक्ति बिथांमोना रेसपन्सिबल दायनिगिरि आरो बिथांमोना दिनै इनभल्भ दं बिथांमोनखौ इमिडियेटलि 24 घन्टानि गेजेराव पुलिस एडमिनिस्ट्रेसना हमनांगौ आरो बिथांमोनखौ दायनि साजा होनांगौ आयेन बाबै जोंनि ट्राइबेल एट्रसिटिस एक्टनि गेजेरजों आरो बिथांमोनखौ जाय रेसपन्सिबल बिथांमोनखौ दिनै जोंनि आयेन बाबै बिथांमोनखौ फासि होनांगौ बे जोंनि डिमान्ड